खुलुमबाय रायजोफोर गासिबो जोंनि बिटिआर इनफ' ब्लग्स नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरबाय। आङो गोबाव समनिफ्रायनो काजलगावआवहाय मेला जानो होननानै फैनो आसा दंमोन। दा आंजों लोगोसे नै बिराद मोजां मोजां इउटिउबार्सफोर दङ, बिगिनार्सफोर बिसोरो। बै जाहैबाय आंनि बिबोनां, बै आंनि बिबोनां मा खोमसियाव थाखो दासिम नैबे जाहैबाय आंनि आब'। खुलुमबाय। मा चेनेल दंमोनलाय? कुसमिता बसुमतारी इउटिउब चेनेल दङ। दा जोङो दाउलाबो गोदागासिनो, दा बिसोर मेलायाव थांगोन। बेनिफ्राय खिथेर सिनेमा जादों जाहैदों, दा बेखौ नायगोन। ट्राइलारखौ आं अलरेडि लिंकआव दंखायो, नोंसोर थांनानै नायबानो जाबाय। दाउ गोदानो नागिरदों, दाउ बेवाया दाउ गुदुं लाबोदों, आजां गाजां हुलुस थुलुस। दाउ गोदानाया नै सालथे। औ नैबे जाहैबाय मेलथारि बिफा नङा, भिडिअसो बानायदों, भिडिअसो बानायदों। जुलाफि लाबोदे, जुलाफि साबस्क्राइब खालामना हो नैबे आब'नि चेनेलखौ, कुसमिता बसुमतारी। बेसोरा बिराद गोबावनिफ्रायनो खस्थ' खालामगासिनो। दाउला खासिखौ दा जानोसै नङा होमबा? दा जालांसै जोंबो सिनेमा नायखांबा। मेलायाव दसे बेरायहैनोसै आं दा, नोंथांमोना नायलांबाय थादो मा रोखोम मेलाया। आयौ बोरै जाखो, गारि जोबसै लामानिफ्रायनो गारि जोबनाय, फुरा बुंजोब्बाय। फुरा लाइन नै मेलायाव हाबनो थाखायनो फुरा लाइन। नायदो लाबोयाना फुरा लाइन। लोखि मेला जाजेननायनिफ्रायनो अखा हाबाय थानानै मानसिफ्रा न'निफ्राय ओंखारनो हायाखैमोन, बेनिखायनो दा नै मेलायाव जोबोद बिहिर जादों। दा बिहिरनि गेजेरजोंब्लाबो मेलाखौ बेरायनो हाबाय। दा नोंथांमोननिसिम आङो गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनाय जासिनानै एसेखिनियाव दोनथ'बाय।